खोथिया फुदोंबाबोमोन गाजालै खोथिया फुदों बहा गायगोन What is this? बिदि खारनाङा बाबु माहा उन्दुखो नोंसोर खोथिया फुनायानो बिदि उन्दुनाङा मोजां फुलायदो नै बेयाव नै खोथिया फुदोंमोन बाबुमोना नोंलाय हाबायना हायाखै मानो हायासै माबोरै दं खबर सबर ओमफ्राय गरमफोर जादोंना जायाखै खोथिया फुनायनि नोंसोरा ओरैनो हरब्रा दसे नै बेवहाय नै खोथिया फुगासिनो दं नै बाबुमोना बेखौ नायलांदो बाबु What is this? How are you? नै थिंबो नै सासे बाबुआ जिरायगासिनो दं बहुद फैसा खामायनोबो हादों मालाबा हायाखैबो सान्दुंबो गोसाथार नै खोथिया फुदों What is नङा डिस्क' बेसेबां जाखो नोंहा फुनाया खैथाराखो हा मोजां बुंब्रा र' हाद्रिया बागोन आंनियाव र' नै मादि फुयो नै मोजां नायना ला आंबो सोलोंनो नागिरदों बिसोरनो बेनिखायनो भिडिअ लादों दायो बे भिडिअखौ लानानै आंबो नायहैबाय थागोन बेजों लोगोसेनो आरो नोंथांमोनाबो नायफादो आंनियाव सिथावगोन दै मोजां फु बरिया फुथारदों माला हनै मोनसेयाव बेसेबां मोनो बाबु बेवहाय नै खोथिया फुनायफोरा नै एलबियन फाय लिसा फाय एब्लेस फाय बियो बिथांमोना फुगासिनो दं खोथिया हाब्रुआ दसे सम बेखौनो टाइम पास नायलांदो खोथिया फुनायखौनो बिदि नोंसोर मावनायखायसो मानसिफोरा थांनानै थागोन बेनि जुगिदिनो नोंसोर मिथिना मिथिया बेखौहाय माइ गायगोन माइ फिथाइ ओंखारगोन बेखौ मा खालामगोन लास्टाव जागोन अमा बेसेबां जाखो बाबु दसथाराव बेसे मोनो फैसाखौलाय 300 मा खालामगोनलै फैसाखौ दे मोजां मेथाइ बायना जादो सिफि गोनां हाफपेन्ट बायना ला मिथिबाय गस्ला गिन्जिफोर बायना ला खोथिया फुना मोननाय फैसाखौ मा खालामगोन नोङो सेन्देल बायगोन मोजां नोंलाय स्कुलाव थांना रोङा ABCDआव थाङो बेसेबाङाव मोनखो 9 नायलायबाय थाहैयो आरोना नोङो स्कुलाव थांना